हामबाय दिनाव फुकसांगो आं आसे दिनखा मीडिया रगो कक सासे गया दंमारे तिनी मेनी जे ताका जरानी जे हमकी दमकी माने बीजेपी रो बिपुन देब्रमा कै बिनि लगे दंगो बिनि जे लगे सामुखायने रो सिनि गरम गोनां ट्राइबल मिनिस्टार विकास देबबर्मा बरमा आं रागदामा खालायो नों न जे सप्ताह गुपुर खुंना हमारो आबर न बात खालायदि आं नरं ताम सत्रग्र खालायो सिरमो कायसा बिश्रामगंज जों हापनो जों शान्ति सिलिखला दङ सिनो बिश्राम माने एरिया वो 9टा 10टा बिसि दङ ओ बिसिनि बिसिनि रामनगरनि खानावा नरं रामनगर बिसु आं दङ नरं दरिनो नानि मुजु खांके सयसे बुकुर खुंलायनि आं गांके जों नरं बुकुर खुंनाय जों तो बुकुर खुरिया जों बरकनि बुकुर खुंनाय बिपिन नों थिके दं नि केंतु नरं बहुत जागा न को सामने मनो सब राग दामा खालायनि रं बिया खनो जों डाइरेक्ट पेन खुलु फैनाय बखरन जिमि पया कुंजा बुकुर खु खिख्लायनाय आं रामनगर बिसिनि सावो गैयाबा कोनो दिनै फना बुल सुलै सियां फाय हुमकि दुमकिनानै आबार नन बात खालायदि दिनै दे कायसे मा सावो बिनि बुंबांके मिर्जा काथालियानि बदलसन बुझे सा आधा फाटा कक साइकमनि बिनि जे कक नांगिया साइकमनि बहु सांगो सा कायसे तामनै रोमान स्क्रिप्ट बगनि सुंजा इंग्लिश बाय बिनि गंजो खरगा सांबादिकसिन का निनि आरो सिजेक्ट माला इंग्लिश बाय मा बता मन म रोमान स्क्रिप्ट यानि सा बनो बो साइराक दामा खलायो यां रो कुन मुनु उस्ता कुइता सपायथें बिना मखाम जामाखे आखसबो सासु जामानि पुरा खेंगलाय रनो बनो बिनि मखां नायदि माबारे आं पुंचाके दंजाक 2000 टाइस तामानि नै आवाहाय बिनि मखां जाकेनतु खते नंगो साबधान दिकेनतु नंनाय सब कक राजनीति दै कक सालायमानि जों राजनीति खालाया जों द फनिबाय सामखलाय केनतु जों ता फन द फनिबाय सामखलाय जेनेरेशन बाय कक साव नर खायसे पनो तिब्रा सामबाय कक साया हियाबा नंनो कक साव ओ इलेक्शन 2026 नो यादाय तामानि नरा आत्ता फन गसन फाइदि नर सियां इलेक्शन कैंपेन को माजादि आं नरं नाय दंनाय नरं बियां टाइम बिश्राम मोनसे एरिया नरं मुटुनारा दे बिश्राम मोनसे एरिया ओ जे जत बिसि दंमनि न साइड का 9टा बिसि दं इखिनि 10टा बिसि काओ अ बिसिओ नरं लुकजा खागोन न उपाय दंला केनतु आं नरं दे बिसि रागदामा खालायगला आसे छाइनो आं न काहे साका बोले सुले उस्ता कइबे न ताफारि सिने एरिया म आं खरचा टिका मथानि नै नंग आव तुमि सावो या करग्ला नंग खरचा फनो नंगा जे सपक समान बात खालायदि आसानि मीडिया रन बेलाय थांबा